आरो बिथां प्रबिन बर' बिथाङाबो। बगाजुलि समस्थिया जाहैबाय दिनैसिम खुनु पार्टिया देरहाफेराखै। दिनैसिम बिपिएफआनो देरहागासिनो दं। थांनाय 2020आव देबेन बर'नि जानानै दानि आसामनि गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा फैदोंमोन, केम्पेइन खालामफैदों, होमब्लाबो बिजेपिया देरहायाखै। बिपिएफ हिसाबै बिजित गोरा नार्जारिया देरहादों आरो नैबे बारावबो सोर चिफ मिनिस्टारानो फै बा गुबुनानो फै बिपिएफआ देरहागोन, आं देरहागोन। बे बाराव नोंथाङा देरहानाया सियर? सियर। खुनु मोनसे जायगायावहाय आं खुनु उसुबिदा मोनाखै। सोरखौबा साख्रि होगोन होननानै फैसाबो लायाखै, सोरखौबा हा मियादै होगोन होननानैबो फैसा लायाखै, बहाबा मन्दिर लुना होगोन होननानै फैसा लायाखै, बहाबा दै लोंनायाव बहाबा बिदि रायजोफोरनाव बिदि लायाखै, पारसेन्टेजबो जायाखै एरिया डेभेलपमेन्टफोरखौ। बेसेबां भटार्सनि गेजेराव बेसेबां जौखोन्दो मोनगोन नोंथाङा? आरो बेब'धाना गोबां थागोन। 2010आवहाय बिपिएफ भार्सेस बिपिएफ जानाय समावबो आंना मार्जिना 800मोन, जुदिबा बहुद रिगिं जादों। दिनै बे बाराव मार्जिना गोबां मार्जिनजों देरहागोन आरो बे कम्पिटिसनाव फैनाय नङा। बिपिएफ दोलोआ सरखार दाथारगोन बे बाराव? गभर्नमेन्ट दागोन बे बाराव। नोंथांजों हाग्रामा महिलारि आरो नोंथांनि गेजेराव माबा मोनसे बुजा बुजि दं नामा इएम मोननाय मोनि बे बाराव? बेथ' सिगांबोथ' आं इएम गोबां मोजां डिपार्टमेन्टजों सालायबोदों। साहित्य आरो सिक्षा बिभागखौ आंनो सालायनो मोनदोंमोन आरो बे बिभाग मोननैखौ सोरबा सासे इएमआ दासिमबो मोनफेराखै आरो बेनिखायनो आंनि सायाव फोथायनाय दं। आरो बे हिसाबै साहित्य बिभागावबो जों गोबां मावबोदों। दिनै डेस्क बेन्च आंनि समाव जि डेस्क बेन्च हरदों बेखौनो जिरायनानै दं। 40था समस्थिनि गेजेराव बेसेबां आसन मोनगोन बिपिएफआ बे बाराव? 22थानिफ्राय 25था मोनगोन। गभर्नमेन्ट दागोन आरो। सियर? सियर।